हबिफोरा मा खालामनो मोजां मोनो? डान्स। ओमफ्राय मा आरोबाव? इदि बेरायनानै मोजां मोनो। सोर लाबोनाय मोसानायाव सोर लाबोनाय? सनियाया फैग्रोयोमोन आरोना ओमफ्राय बियो जों गामि खाथिनि नालाय ओमफ्राय इजों मोसाग्रा सासेया हाबा जाबाय माने ओमफ्राय बि थांबाय नालाय आंखौ लिंना लाबोबाय बि अदालबारि सानैबो भेरि गुड। आंना सनिया बसुमतारी। आं मोसानानै मोजां मोनो बिदिनो बेरायनानै। आंना मोसानाया बोसोरथाम बोसोरब्रैसो जानाय। आब'जोंनो आब'आ लाबोदों आरो। भेरि गुड स्मार्ट जा एक्टर जानो सोलों निजेबो गोजौआव थांनो नाजा अके क्रिएटिभ जा क्रिएटिभ मालायनिखौ कपि खालामबाय थानो नाङा एन्ड आइ अल्सो रिक्वेस्ट एलिसा बर'खौ आं खावलायदों जाहाथे बिथाङा मालायनि मेथाइखौल' रोजाबा गावनि मेथाइखौ रोजाबो गाव गोदान सुजुनांगौ आरो जा हेन्स मामोन लहर